खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय आंल' नङा जों मोदैबारि हालामनि गासैबो रायजो राजा बिथांमोनानो बांद्राय मोजां नङा एसे दुखुआव दङ मानोना दिनै आलायारन थियेटारनि जोबथि दिन्थिहराव बे बोथोरा जोंखौ एसे असुबिदा होनायनि थाखाय जोंनि मोदैबारि हालामनि रायजो राजा बिथांमोना एसे माने उसुखुथु मोनबाय थादों बोथोरा गानायबा थियेटार नायनो मोनगौमोन होननानै आसा सानबाय थादोंमोन स' दायो बे थियेटार खलायाव गोबां दै जानानै दङ थियेटार दिन्थिनाय जायगायाव चेयारफोरा गोबां दै सिजोबना दङ स' आं बेनिनो मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि खुलुमबाय गासैबो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन दायो जों गोबां दुखुआव दङ मोदैबारियाव गोबां अखा हाबाय थादों स' आलायारन थियेटार दिन्थिनायनि दिनै जोबथि दिन्थिहरमोन बे जोबथि दिन्थिहराव जोङो रायजो राजानो मोजाङै दिन्थिनो हागोन ना हाया गोबां जिंगायाव गोग्लैदों स' बेनिखायनो जों मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन बोथोरा जेनेबा मा खालामखो बा बोथोरनि थाखाय माबायदि दुखुआव गोलैनांदो जों आफादगिरि सारनिफ्राय मिथिना लानि बोथोरा जे बेबायदि हालोद खालामबाय नोंथांमोना पाब्लिकखौ मा बुंनो सानो खुलुमबाय जोङो मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 23, 24, 25 अक्ट'बर बे सानथामनि हाबाफारि लानानै आलायारन थियेटारखौ जों मोदैबारि जोंग्लावरि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव हांख्रायदोंमोन दा बे लेखायैनो जों फार्स्ट दिन्थिहर 23 खालाराव जोबोद मोजां भाबै जों दिन्थिनो हाबाय आरो बै फार्स्ट डे खालि रायजो राजाफ्राबो लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैदोंमोन आरो जों मोनसे गोजोननाय मोन्दोंमोन बै फार्स्ट डेआव बोथोरा बेबायदि गाज्रि नङामोन फैनानै रायजो राजाफ्रा गासैबो मदद होफैदोंमोन आरो बैखालि जों बेखौ नुनानै रायजो राजानि गोसोखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय आरो मोनसे जों माने गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनसे मोन्दोंमोन आरो नायजाब दिन्थिगिरि बिथांमोनाबो गोसोखौ थुलुंगाखांनाय मोन्दोंमोन लोब लोब मानसि पेन्डेल गावफ्रुजासे मानसि जानायनि थाखाय थ' दुखु गोनां बाथ्राया बेनो जाबाय थांनाय हरनिफ्राय मैया 24 अक्ट'बर सानखालिनिफ्राय अखाया जोंखौ माने डिस्टार्ब खालामबाय गोबां अखा हाबाय सानसे माने अखा हाबाय फुंनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै दिनै 25 अक्ट'बरसिम दासिमहालागै अखाया हागासिनो दङ थ' अब्लाबो मैया अखा जोब जोब हादोंब्लाबो रायजो राजाफ्रा जेरैबायदि फैनांगौमोन बिनिख्रुइ बांसिन माने खम फैबाय फार्स्ट डेनिख्रुइ अब्लाबो मैया नायजाबखौ जों दिन्थिनो हादों अखाया पेन्डेलखौ सेरफ्लायजोबदों चेयार माने जिरायनो बेबायदि उसुखुथु जादों मोजाङै जिरायहोनो हायाखै जों नायजाब नायनो फैनाय रायजो राजा बिथांमोनखौ दा गोबां माने जार्लायाव गोलैदों अब्लाबो मैया जों टानि टुनिब्लाबो जों दिन्थिनो हादों नाथाय दिनैबो फिन बेबायदिनो एखे अखाया गाथ्राखै जेबो थ' गोबां गोसानिफ्राय गोसा जागासिनो दं दाबो दा दिनैबो जों मोनसे सानदों दिनै दिन्थिनो हागोन ना हाया नाथाय रायजो राजाफोरा जुदि फैयोब्ला जों दिन्थिनांगोन जों बेखौनो नेबाय थादों दासिमबो जों काउन्टाराव टिकेट होदों सानैसो रायजो राजाफ्रा लादों जेरैबायदि लानांगौ बेबायदि लाफैयाखै टिकेटखौ रायजो राजाफ्राबो मोनसे गिनाय दङ जे अखा बोथोराव बोरै फैनानै नायफैगोन जिरायनो हानाय मोनसे अबस्था गैया बेवहाय चेयारफोरा गासैबो दै सिजोबदों आरो नायबाय थानाय समावनो तिरपाल बे टारपलिना माने दै जमा थानाया गसरनानै सेरनानै मानसिनाव नांफैबाय थायो असुबिदा जायो दा बेखायनो हयथ' नायगिरि बिथांमोना दिनै बेयाव फैनो हायाखै नांगौ बायदि गोबां माने जेंनायाव गोलैदों जों मोनसे बाथ्राखौनो नुदों जों स्पेसियेलि रायजो राजानो मोनसे कार्ड इनभाइटेसन होनाय जादोंमोन सिजन कार्ड थ' बिथांमोनाखौ जों फिक्स हिसाबै बिथांमोना फैगोन हिसाबै जों बिथांमोनखौ दिन्थिथारनांगोन मानो होनोब्ला बिथांमोना अलरेडि माने रांखावरिखौ पेड खालामखादों होखादों थ' बेखायनो जों बिथांमोनखौ दिन्थिथारनाया जोंनि कर्तब्य दायित्व बेखायनो बिथांमोनखौ जों दिन्थिनो हानांगोन जों काउन्टाराव बेबायदि एक्सट्रा टिकेट जेसे फाननो हायो बेयो उननि बाथ्रासै खिन्थु जायफोरा बुकिं जाखानानै थाबाय सिजन टिकेट बेखौ जों दिन्थिनो थाखाय जों आखायाव लागोन आरो लोगोसे जों जायफोर बिथांमोना फार्स्ट डे खालि सेकेन्ड डे खालि रायजो राजाफ्रा फैनानै बोथोर गाज्रिब्लाबो हेफाजाब होबाय बिथांमोनखौ आं साबायखर हरदों मोदैबारि दख'रा आफसुनि जानानै आरो दिनैबो जायफोर बिथांमोना फैगोन बिथांमोनखौबो बराय हरबाय
आरो बिथांमोनाबो थाबै फैनानै नायजाबखौ नायफैनांगौ बोथोरा गाज्रि ओंखायनो जों जेसेबां हायो थाब फोजोबनानै जों बिथांमोनखौ बिदाय होनो नाजादों मानो होनोब्ला जों बेबायदि गाज्रि बोथोराव बेबायदि जोबोद दिगदार जायो असुबिदा जायो जोंबो खामानि मावनो बेखायनो जों दिनैनि जि नायजाब बेखौ थाबैनो दिन्थिफुंनानै जों बिथांमोनखौ बिदाय होनो सानदों आरो बिथांमोना जोंनिफ्राय गोबां बेसेबांबा गोजान जायगायाव दिनै बिथांमोना जायखारलांगोन आरो बेखौनो जों बुंनो नागिरदों आलायारन थियाटारआ बर' माहारियाव मोनसे माने सोलायनाय लाबोनो हागोन बिथांमोननि नायजाब दिन्थिनायनि गेजेरजों मोजां बिथांमोना खालामदों गिबि ओंखारजेनदोंब्लाबो बिथांमोननि जिफोर नायजाब जिफोर बिथांमोननि फावथिना दिन्थिगिरि महरगिरि फावखुंग्रि बिथांमोना जोबोद मोजां एक्ट खालामदों आं खावलायगोन बयखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना जायफोर जायगायाव पेन्डेल थायो बैफोर जायगायाव लोब लोब थांनानै आलायारन थियाटारखौ नायहैथां जोबोद मोजां जादों रायजो राजाफोरा गोबां मोजां मोनदोंमोन जोंनि बेवहायबो नाथाय बोथोरा असुबिदा खालामदों जायफोर जायगायाव बोथोरा मोजां जागोन बैयावहाय रायजो राजा नोंथांमोना थांनानै आलायारन थियाटारखौ हेफाजाब हैथां मदद हैथां नायनानै जोंनि बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे माने गोग्गाथावना बाथ्रा आरो बिथांमोनखौ जों थुलुंगा होनांगोन आरो बिथांमोनखौ जों फोथांनानै लाखिनांगोन जोंनि बर' माहारिनि बेयो मोनसे माने गोग्गाथावना बाथ्रा जे जोंनि माहारियावबो जोंनि बर' माहारिनि सुबुङाबो जे थियाटार फोथांनानै लाखिनो हायो बेखौ बयबो नोजोर होनानै जाहाथे जोंनि गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोना आरो थियाटारखौ नायो आं बेखौ खावलायनानै बेखिनिखौ बुंनानै गासैबो भिउवार्सफोरखौ खावलायनो सानोदि सिकन क्रिएटर इउटुब चेनेलखौ बयबो जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बिथाङा सासे गोदान इउटुबार बिथांनि जायफोर गोदान गोदान भिडिअ जायफोर गोदान गोदान बिथाङा जि आपल'ड होगोन बेखौ थाबै मोननो थाखाय बिथांनि जि सिकन क्रिएटर बे चेनेलखौ जाहाथे बयबो साबस्क्राइब खालामो आरो बिथांनिफ्राय गोदान गोदान जिफोर भिडिअ बेखौ मोननो हायो बेखौ आं बयखौबो इउटुबारफोरखौ बा इउटुब भिउवार्स नोंथांमोनखौ आं खावलायबाय दिनैनि थाखाय बेखिनिया जासिगोन गासैबो लोगो नोंथांमोननिफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बिदाय होनानै उननि भिडिअ लोगो मोनफिनगोननि मिजिंजों